मैनाथि सिखारा नामा दाबो हा बे खामानिफोरखौ सोर मावगोन हा महारानिया आयु दासिमबो उन्दुगासिनो हा सोर मावगोन बेफोरखौ हा दासिमबो सिखारा ओइ मैनाथि खोनादोंना खोनायाखै बे महारानिया उन्दुसोमबाय थागोन फोजाबबाबो सिखारा आयै मैनाथि सिखारगोन ना सिखारा नों हा सिखारगोन ना सिखारा फोजाबबाबो मोसौ बायदि उन्दुयोना र' थांगौ आङो आइ सना सिखारबाय नोङो ओमफ्राय एफा बे फुंजानि माखौ रागा जोंबाय थाखो आयै दे जेबो नङा आइ आं बे मैनाथिखौसो रागा जोंगासिनो कुलिथिनिखौ दासिमबो सिखारा बियो सानजौदों ना मादों जेबो मिथिलायि बिफानि सायाव उदां मोनजादोंथ' बिराद खर' फेदेरनानै दोनदों बिफायाबो र' बेखौ थांगौ आङो आयै आं दिनै ना जानो लुगैदोंना दिनै ना ओंख्रि संदे आयै ना जानो लुगैदों आइ दे जागोन दे आइ दा मैनाथिखौ ना हमनो थिनहैगोन आङो मिथिबायना ओमफ्राय गोथाव संनो थिनगोन आं नोंनो दे थांनाय मोखां सुफैदो थां नोंनो आं गरम साहा गुदुं फुदुंनानै होनोसै एन्थाब एवनानै होगोन आङो थुदो आइ मोखां सुफैदो थां थुदो आयै बारे बा महारानिखौ नायलाय खम्बल जोमनानै फोजासेयावबो मोसौ बायदि उन्दुदों बियो र' नोंखौ ओइ महारानि सिखारनाया जायाखै दाबो नोंना हो सिखारनाया जायाखै दाबो नोंना मा जाखो आयै बा मा जाखोसो होनदों नोङो हो बे न'नि खामानिफोरा नुदोंना नुवाखै नोंलाय सानखौ बेसेदि सानजौलांदों नुदोंना नुवाखै नोङो हो थाल दं नों बेफोरखौ बा उन्दुनायावबा मोसौ बायदि फोजासेयावबो सिखारा एफाबां फोजाबाबो सिखारा हो आरो मा जाखोसो होनदों नोङो हो बे सानखौ सानजौलांनायखौ नुदोंना नुवाखै नोङो हो नुदोंना नुवाखै नोङो जल्दी सिखारनानै न'नि खामानिफोरा मावनानै ना एसे हमहैथां जुलियाया जानो लुगैदों आरो संनानै होबाय जागोन दे आयै बे फिफायानो जथ' लाइ होदाव खर' फेदेरोथ' दिनै नाखौनो मोनगोन ना मोनलाथाय जा गोबाव जाबाय दाबो नायानो नाङा ना नांबायदां र' जा गिदिर ना मोनखाबाय आङो दिनै बेनो थोबायदां न'आव थांसै आङो नाखौथ' मोनबाय न'आव थांसै आङो दा ओंखामखौ खामजोबथारबाय नै बेना जालायबाय बेना ओंखामखौ साफा खामजोबलायबाय आयै मोनामजोबथारबायलै हाबाब माहाय हो मोनसेबो खामानिया मोजाङै जाया नोंजों ओंखामखौ सुनायनो खामजोबबाय मोनसेबो खामानिखौ मोजां मावो बियो माइरं बोथिसेखौ लस खालामजोबलायबाय बियो माइरं बोथिसेखौ लस खालामजोबलायबाय दिनै ओंखाम मोनजाया नोङो मिथिबायना नोंखौथ' दिनै नागारथाराहाय आङो बोरो नोंखौहाय दिनै नागारथाराहाय आङो र' नोंखौ नोंखौ दिनै नागारथाराहाय नोंखौ आङो मोनबाय दा मजाया दिनै मोनबाय माबायदि मोनखो दिनै मोननानै मजाखौ आरे मैना आइ नों ओंखाम संग्रायाव थांनाय लेखा फरायै थां ओह आयै आं नोंखौ हेल्प खालामनोसो फैदों दा नों ओंखाम ओंख्रि संनो रोंगौ भाइ नाङा दे दा ओंखाम ओंख्रि मोनबा आं लेंहरगोन थां लेखा फरायहैदो थां नायलाय नों आंखौ जेबोखौनो मावनो होआ मानो बिदि आयै